बयबो मिडिया बिथांमोनखौ आङो खुलुमबाय, बरायनानै लाबाय आरो रायजो राजाखौ खुलुमहरनाय जाबाय। दा जों दिनै बे नब' सरुनियानि केसनि सोमोन्दै बुंनो सानदों। जोङो आगोलाव बुंदोंमोन जे नब' सरुनिया एमपि दारायनो हालिया, बिनि सार्टिफिकेटआ केन्सेल जाबाय। जों बे बाथ्राखौ बुंनाय जादोंमोन आरो लोगोसे नैबे दानि लेटेस्ट जायनाखि हाइकर्ट अर्डार, दा बेयाव नब' सरुनिया जे इन्ट्रिम मोनसे अर्डार मोनबाय, बिनि सार्टिफिकेटआ टेम्परारिलि जे बाहायजासिगोन होननानै अर्डार होनाय जाबाय। दा बिनि गेजेरजों नब' सरुनिया इलेक्सन गेलेनो हासिगोन नामा, दा बे बाथ्राया दिनै बयनिबो सिगाङाव जाखारदों। दा जोंनावबो गोबां प्रश्न खालामहरबाय थादों जे मा जामारखो नब' सरुनियानि केसआ, नब' सरुनिया इलेक्सन गेलेनो मोनला होननाय, बिनि सार्टिफिकेटआ केन्सेल जाबाय होनलाय, दा मानो इलेक्सन गेलेफिननो नागिरखो, बोरै गेलेफिननायनि हाइकर्टआ अर्डार होखो, दा बे बाथ्राखौ गोबाङानो टेलिफनाव सोंहरो, मिथिनो लुबैयो। दा बे हिसाबै दिनै आङो बेयाव नोंथांमोनखौ लिंहरनानै बिनि सायाव क्लियारिफिकेसन होनो थाखाय आङो थियारि जानाय जाबाय। नंगौ, जोङो आगोलावबो जों बुंबाय थादों जे नब' सरुनियानि सार्टिफिकेटआ केन्सेल जाबाय, बे इलेक्सन गेलेनो हालिया, एमपि दानजासिगोन, बे बाथ्राखौ जोङो बुंबाय थादों। नंगौ, दा बे बुंनायनि गुदियावनो जों बेखौनो क्लियारिफिकेसन होयो, मानो जों बिदि बुङामोन। जे नंगौमोन, बिनि माने एमपि सार्टिफिकेट दानजाबाय, बे एमपि गेलेनो माने नमिनेसन फाइल खालामनो हाला, बे बाथ्राया नंगौमोन, सैथोथारमोन। दा बोरै जाबो आं बेखौ एसे बुंनो सानदों। जे जों फार्स्टआव 2014आवनो जोङो नब' सरुनियानि बे बर' कसारि होननानै सार्टिफिकेट लानाय, बेनि कपिखौ लानानै जों हाइकर्टआव केस होदों। दा बिनि केस नाम्बारा माबामोन जोंहा 2580/2014। दा जों बेयाव केस होदों हाइकर्टआव। दा बे केस होनाय लोगो लोगोनो हाइकर्टआ मोनसे इन्ट्रिम अर्डार जोंनो होदोंमोन। दा बेयाव बुंदों हाइकर्टआ, बिडि आगरवाल बिथाङा बुंदोंमोन जे आई हेभ अल्स' पेरुस्ड दि लिस्ट अफ शेड्युल ट्राइब्स incorporated in Central Order number 22. Prima facie, it appears to me that the Soronia is not ST. बेखौ होनदोंमोन आरोखि, सर'नियाफ्रा ST नङा, बेखौ होनदोंमोन। Though the ST certificate had been issued to respondent number 7, respondent number 7आ नब' सरुनिया, जुदिबा नब' सरुनियानो रेसपन्डेन्ट नाम्बारनो सार्टिफिकेट इसु खालामदों, बेबो ट्राइबेल नङा, बे बर' कसारि नङा होननानै हाइकर्टआ 2014आवनो 2580 बे केस नाम्बाराव जों गेजेरजों अर्डारखौ होनाय जादोंमोन। जे नब' सरुनिया बर' कसारि नङा, बे ST नङा, सर'नियाफ्रा ST नङा, बेबायदि सार्टिफिकेटखौ दाहो होननानै मोनसे रेस्ट्रिक्ट खालामदोंमोन ट्राइबेल जोंखौ। दा बे मोनसे अर्डार बै समाव जों मोनखानाय। दा गथिखे नब' सरुनिया जे बर' कसारि नङा, बे ट्राइबेल नङा, बे प्रुभ जाखादों। ओमफ्राय बिनि उनाव 2018आव 1 जुन बेयाव माने WPTDCआ मोनसे अर्डार होबावदों जे सर'नियाफ्राथ' बर' कसारिनि सार्टिफिकेट मोनलिया, दा बिदिबा बिसोरनोथ' ट्राइबेल जासोनदि, बिसोरनो कसारि होननानै सार्टिफिकेट होनांगौ होननानै WPTDCआ मोनसे अर्डार होदों जे सर'नियाफ्रा एज अन नाव ट्राइबेल नङा। दा गथिखे बिसोर ट्राइबेल खालामनाय प्रसेसा जागासिनो दङ। दा बिसोरनो ट्राइबेल जासान्दि कसारि होननानै सार्टिफिकेट नांगौ, बे अर्डारखौ होदों 1 जुन 2018आव। दा बेयाव स्पस्ट' लिरखादों सर'नियाफ्रा ट्राइबेल नङा, बिसोरखौ ट्राइबेल जासान्दि कसारि होननानै सार्टिफिकेट होनांगौ होननानै बुंखानाय दङ। गथिखे गावसिनि अर्डारानो बे कन्ट्राडिक्टरि अर्डार आरो सर'नियाफ्रा ट्राइबेल नङा होनना बुंनाय, बेयावनो रोखा रोखा जाखादों। दा ओंखायनो जों बे अर्डारखौ लानानै जों आरोबाव केस होदों हाइकर्टआव। दा बे केस नाम्बारा 30 ओमफ्राय 2019 बिनि केस नाम्बारा। जों बे केसखौ होदों जमलाल बसुमतारी, ओमफ्राय दावराव दैखाम नार्जारी, ओमफ्राय बे माबानि कक्लाबारिनि NGO। दा जों बे मोनथाम ग्रुपजों जों होनाय जादों, जनजाति सुरक्षा मन्चनि जानानै होनाय जादों। दा बे केसखौ होनाय जाबाय। ओमफ्राय केस होनायनि उनाव हाइकर्टआ बिसार खालामबाय। बिसार खालामनानै 2023नि
28 तारिख फेब्रुवारि खालि हाइकर्टआ अर्डार होबाय जे सरनियाफ्रा ट्राइबेल नङा ओमफ्राय बे ट्राइबेल नङै सरनियाफोरनो बर' कसारि होनायनि खुनु रुल्स गैया आयेन गैया कन्स्टिटिउसनेल अर्डाराव बे गोलैयाखै आरो संबिधाननि 342 आर्टिकोल 1 क्लज ओमफ्राय 2 क्लज बेबादिब्ला माने आसाम स्टेटनिफ्राय खुनु रावखौबो एसटि खालामनायनि माने पावार गैया आरो अबेबा एसटिखौ माने मुं लानानै सोरबा एससि नङै मानसिनो सार्टिफिकेट होनो हाया बे हिसाबै हाइकर्टआव WBDBCआ बे गावसोरजे अर्डार होदोंमोन सरनियाफोरनो कसारि सार्टिफिकेट नांगौ होननानै बेखौ उइद्र' खालामना लादों दा गथिखे बे उइद्र' खालामनाय समावनो आरोबाव जे सरनियाफोरनि सिबां सार्टिफिकेट लानाय कसारि होननानै बा बर' कसारि होननानै लानाय बे इनभेलिड जादों सोलियाखै गासिबो सोलिया बे जाजोबदों गासिबो दा बे इनक्लुडिं नब सरनियानि केसआबो सार्टिफिकेटआबो बेयावनो इनभेलिड जाखाजोबदों आरोखि दा गथिखे सोलिया दा बेफोरखौ नायनानै जों बुंदों जे नब सरनिया एबार एमपि गेलेनो हालिया बिनि सार्टिफिकेटआ केन्सेल जाबाय रिजेक्ट जाबाय आरो सरनियाफोरनि माबायाबो सार्टिफिकेटआबो रिजेक्ट जाजोब्बाय बिसोरो बे बर' कसारि एबा कसारि होननानै सार्टिफिकेट लानाय बेजों खुनु बिसोरो सुबिदा लानो हालिया स्कुल कलेज एडमिसन लानो हाया मेडिकेलबो एडमिसन लानो हालिया बे गेस एजेन्सि पेट्रल पाम्पनि लाइसेन्सफोर बेखौ मोननो हालिया जों बे बाथ्राखौ बुंनो हादों खिन्थु बिसोरनि सार्टिफिकेटआ उइद्र' जोब्बाय दा बे नंगौ आरो दा बे अर्डारखौ माने गुवाहाटि हाइकर्टनि डिभिजन बेन्चआनो होदों डाबल बेन्च सिंगेल बेन्च नङा सिंगेल जाज नङा सानै जाजनि बेन्चआ बे अर्डारखौ होदोंमोन बे 30/2019नि जानाखि माने जों केस होनाय बे डाबल बेन्चनि अर्डार दा बे हिसाबै हालियामोन नब सरनिया गेलेनो हालिया जों बे खोथाखौ लानानै नब सरनिया एबार एमपि गेलेनो हालिया बेमोन आरो बिनि बादैबो आरोबाव जोङो माने माधुरि पाटिलनि जानाखि माने केस ल' जों बेखौ नायदों आरो उकिलफ्रा जोंखौ साजेसन खालामदों जे सुप्रिम कर्टआव माधुरि पाटिलनि केसनि ल' बादिबा बिनि अर्डार बादिब्ला बे सिकिउरिटि कमिटियानो बे सोरबा ट्राइबेल नङै मानसिया ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै थादोंब्ला बेखौ बिजिरनानै दाननो हायो दा बेबायदि मोनसे अर्डार दं बेनिखायनो जोङो माधुरि पाटिलनि जायनाखि केस ल' बेखौ जों फल' खालामनानै उकिलफोरनि एडभाइस लानानै जों ज'नो थांनानै जोंनाव दा जों ज' थांनानै बे माबानाव आसाम स्टेट लेभेल ST SC कमिटिनि चेयारमेन जोंहा कमल सिंह नार्जारि बिजनि MLA जों बेयाव ज' थांना हैदों जनजाति सुरक्षा मन्थ्रि जाना हैदों आरो बेयाव जोंहा एपइन्टमेन्टखौ लानानै दोनदोंमोन जोंहा गोजोनथाव ब्रह्म जोंमा कलेजनि जोंमा स्कुलनि प्रिन्सिपाल जों ज' थांनानै बेयाव हैनाय जादों दा बे हैनायनि उनाव कमल सिंह नार्जारिया गावनो बेखौ उनाव सिकिउरिटि कमिटियाव प्लेस खालामनानै सिकिउरिटि कमिटि दानानै जे सिकिउरिटि कमिटिया बेखौ माने बिसार खालामनाय जादों दा बेयाव जनतानि नामावनो होनाय जादों आरो जनतानि नामाव होनायनि खारना जाहैबाय जे आंनि नामाव मोनसे केस दं सुप्रिम कर्टआव नब सरनिया एगेन्स्टनो दा सुप्रिम कर्टआव आंनि नामै केस दंब्ला सुप्रिम कर्टआव दा आं जुदि सिकिउरिटि कमिटियाव आंनि नामा जुदि थाबावनानै बायसान्स जुदि सिकिउरिटि कमिटिया रिपर्टखौ नेगेटिभ जुदि होयोब्ला गाज्रि होयोब्ला जोंनि एगेन्स्ट होयोब्ला नब सरनि पेपाराव जुदि होयोब्ला अब्ला सुप्रिम कर्टनि अर्डारा सुप्रिम कर्टनि केसा गाज्रि जागोन गाज्रि इम्पेक्ट गोलैगोन होननानै उकिला साजेसन होनायखाय जों माने जनरलाल दानि नामावनो बे माने कमप्लेनखौ सिकिउरिटि कमिटियाव नार्जारिनो कमल सिंह नार्जारि जों हैनाय जादों आरो दा कमल सिंह नार्जारिया प्रसेस खालामबाय प्रसेस खालामनानै बिनि उनाव सिकिउरिटि कमिटियाव माने बिनि गासैबोखौ नायबिजिरनाय जाबाय नायबिजिरबाय आरो बे समाव मन्थ्रिया चन्दन ब्रह्ममोन WBDBCनि मन्थ्रिया जोङो WBDBCनि मन्थ्रि चन्दन ब्रह्मनाव जों थांलायनानै बेखौ बुंलायनानै चन्दन ब्रह्मखौ जर खालामबाय जोङो बे माने थाब थाब खामानि मावनो हानाय बिनि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामबाय नब सरनियाखौ बे बाथ्राखौ जों बुंनानै होबाय दा बे हिसाबै 2019-2020 बिनि गेजेरावनो गासिबो डेभेलपमेन्टआ जाखाजोब्बाय आरोखि गासिबो माने माने नब सरनियानि जायनाखि हानि रेकर्ड लेन्ड हल्डिं रेकर्ड ओमफ्राय नब सरनियानि बिफानि सार्भिस रेकर्ड बेखौ नायजोब्बाय ओमफ्राय नब सरनि एडमिसन रेकर्ड नायबाय ओमफ्राय बिनि लेगेसि डाटा नायजोब्बाय ओमफ्राय लकेलफोरनिफ्राय जेसेबां दं बेनाव स्टेटमेन्ट लाजोब्बाय दा बेयाव मोनबाय नब सरनिया बर' कसारि नङा बे एखमबा सरनिया लिरो एखमबा दास लिरो एखमबा देखाल लिरो एखमबा सुरुखस लिरो बे हिसाबै बिनि सार्टिफिकेटआ
केन्सेल जानांगौ होननानै माने स्कुलनि कमिटिया रिपर्ट कालेक्सन खालामनानै माने माबानाय जाबाय, बिनि सार्टिफिकेटखौ केन्सेलबो खालामहरनाय जाबाय। केन्सेल खालामनानै जों नुबाय जे बे माने माबा हालिया कनफार्म जाबाय, बे इलेक्सन गेले हाला। दा खिन्थु बियो हाइकर्टआव थांदों आरो आंबो बुंखादों आगोलावनो जे बेहा एकमात्र उफाया बे हाइकर्टआव थांगोन बियो, हाइकर्टआव माने आपिल खालामहैगोन बियो। खिन्थु हाइकर्टआव थांब्लाबो बेहा लाब जानाय नङा, बे बाथ्राखौ आं आगोलाव बुंदों। दा बे हिसाबै बे हाइकर्टआव नै दाखालि थांबाय बियो, हाइकर्टआव थांनानै प्रे खालामहैबाय। हाइकर्टआव प्रे खालामनाय समाव बियो माने गोबां बाथ्रा बुंदों जे गावखौ माने मोजां स्कप होआखै, चान्स होआखै, गावनाव मोजाङै इनकुवारि खालामाखै, मोजां इनभेस्टिगेट खालामाखै, बे बाथ्रा बुंदों। आं बर' कसारिदार होनना बुंदों। दा कर्टखौ मिसलिडिं बाथ्रा होननानै बे माने बे कर्टनिफ्राय इन्ट्रिम अर्डारखौ बिनानै लादों। दा इन्ट्रिम अर्डारखौ बेनो हाइकर्टआ होनाय जाबाय। दा बे इन्ट्रिम अर्डार होनाया सिंगेल बेन्चनिफ्राय होनाय जादों, डिभिजन बेन्च नङा, बे सिंगेल बेन्च। दा साननो गोनां बाथ्रा बेनो जे दिनै नोङो आं दहाय बुंनाय बायदि जे 30/2019 जारि माने केस जों होनाय, जंगल दा होनाय, आं होनाय, ओमफ्राय माबा होनाय, कख्लाबारि होनाय, बे माने केसनि रिजाल्ट बादिबा बेयाव माने डाबल बेन्चआ होनाय सार्टिफिकेट उइड्र खालामनाय, दा बेखौ सिंगेल बेन्चआ खुनुदिन बेखौ माने माबानो नाङा, बेखौ बिनि सायाव इन्टारफेयर खालामनो हाया आरोखि, इन्टारफेयर खालामनो हाया। बेनि सायाव डाबल आरोबाव माने सिंगेल बेन्चआ मोनसे गोदान मोनसे अर्डार माने जारि खालामनो हाया। दा बेखायनो नैबे जायनाखि सिंगेल बेन्चनिफ्राय नबसरनानि सार्टिफिकेटखौ सोलिथ'नो हागोन होननानै जायनाखि बुंफिनबाय, बे जिनिसा बै डाबल बेन्चआव जायनाखि अर्डार होनाय, बे अर्डार होनायखौ मा रोखोम बेखौ माने कन्ट्राडिक्ट खालामगोन, बेखौ मा रोखोम केन्सेल खालामगोन, बे जिनिसा खोब दुखुनांथाव साननांगौ बाथ्रा। दा जोंनि नुनायाव बे डाबल बेन्चआ होनाय अर्डार, बे सरनायाफ्रा ट्राइबेल नङा, सरनायफोरनो ट्राइबेल माबाया गासिबो उइड्र खालामना लाजोबनाय बाथ्रा। बे अर्डारखौ नायोब्ला बे नबसरनिया फैगौ इलेक्सनावबो बे कन्टेस्ट खालामनो हाया। बेखौ नायोब्ला जितु बे डाबल बेन्च जानाय अर्डारखौ सिंगेल बेन्चनि जायनाखि माबा जाज होनाय, बेखौ माने आरो गोदान अभार माने माबा खालामनो हाया, अर्डार खालामनो हाया आरोखि। दुखुनांथाव जाबाय। दा थेवबो जितु बिनि सार्टिफिकेटआ इलिगेलबाबो, केन्सेल जाखाबायब्लाबो, सिकिउरिटि कमिटिया बिनि सार्टिफिकेट केन्सेल खालामना हरबायब्लाबो, दा जितु बिनि जानाखि सार्टिफिकेट केन्सेल जाखानाय, सोलिला होनखानाय, बे सोलिला होननाय सार्टिफिकेटखौनो आफादत माने बेखौनो इन्ट्रिम अर्डार होनानै सोलिथ'बाय होनना बुंनाय जादों, थारमाने बाहायथ'नो हागोन होननाय जादों जेब्ला। दा बेखौनो लानानै हयथ' एबार इलेक्सनाव बियो गेलेगोन, ओमफ्राय बेखौ इलेक्सन गेलेनो थाखाय स्कप होनाय जाबाय नैबे दानि हाइकर्टनि दानि इन्ट्रिम अर्डार आरोखि। दा बेखौ जों बुंनो हायो। आरो खुनु अफिसारा बोधहय रिक्स लानानै बेखौ बिनि केन्डिडेटनि जायनि नमिनेसन पेपार, बेखौ बोधहय रावबो रिटार्निं अफिसारा केन्सेल खालामनाय नङा, बेनि माबाया एक्सेप्ट जागोन। दा जों बेखौ सानो। दा दुरभाग्य जाबाय, दुखु मोनथावबो जाबाय। हाइकर्टनि अर्डारा मोजां जायाखै, बे गनायथाव नङा, जों बेखौ बुंगोन आरो बयबो बुंदों। आरो लोगोसे बे हाइकर्टनि बे अर्डारनि एगेन्स्टै जों बारा खोथा बुंब्ला कर्टआथ' जोंनि सायाव माने गाज्रि मोनसे माबानो हागौ, बे हिसाबै जों बुंनोबो हाला। आबदाराव जा अर्डार होबाय जों बेखौ मानिना लानो गोनां जायो। दा थेवबो बे केसा जिथु स्टेट भार्सेस नब कुमार सर'निया जादोंमोनथ', नब कुमार सर'निया स्टेट गभर्नमेन्टनि एगेन्स्टै होदोंमोन। मानोना स्टेट गभर्नमेन्टआ WBTBC ओमफ्राय स्कुलनि कमिटिया बिनि सार्टिफिकेटखौ जितु केन्सेल खालामहरदों, बिसोर बिनि एगेन्स्टै बे केस होदोंमोन। दा ओमफ्राय दायथ'आ जाहैबाय दा स्टेट गभर्नमेन्टनिफ्रायनो बे माने जायनाखि इन्ट्रिम अर्डार जायनाखि होदों हाइकर्टआ, बेखौ चेलेन्ज खालामफिननांगौ। बिसोरो बे केसनि सायाव आरोबाव चेलेन्ज खालामफिननांगौ, बिसोरो पिटिसन होफिननांगौ। दा खबरा मोजां। आं मैया गुवाहाटियाव आं दंमोन, बेयाव खबर लानाय जादों। खबर लानायाव आं बिसोरनि जायनाखि एडभकेट जेनेरेल, एसिस्टेन्ट एडभकेट जेनेरेल, बिथांमोनजों जों जगाजग खालामनायाव मोनथिबाय जे मैयानो माबाया स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय एडभकेट जेनेरेला पिटिसनखौ फाइल खालामबाय। दा बे पिटिसनाव होदों जे नबसरनानि जायनाखि इन्ट्रिम अर्डार, बेखौ केन्सेल खालामफिननांगौ। जायनाखि सार्टिफिकेटखौ जायनाखि स्टे अर्डार होदों इन्ट्रिम, दा बेखौ केन्सेल खालामनांगौ, बेखौ क्वास खालामनांगौ, ओमफ्राय सेट एसाइड खालामनांगौ होननानै बिसोरो मैया मोनसे पिटिसन होबाय। मोजां बाथ्रा। हयथ' बिनि सार्टिफिकेटआ नबसरनि सार्टिफिकेट जायनाखि लानाय इन्ट्रिम अर्डार मोननाय, बे हयथ'
जिखुनु टाइमाव बेथ' आरो केन्सेल जाफिननो हागौ आरोखि दा टाइम लानोबो हागौ हयथ' गाबोन बे जुदि केसा गाखिब्ला गाबोन मा जायो बेखौ नायनांगोन जिहेथु मैयानो बिसोर माने स्टेट गभर्नमेन्टआ होनाय जाबाय केसखौ फाइल खालामबाय दा गाबोन गाखिब्ला गाबोन मा रिजाल्ट फैयो बेखौ नेनांगोन आरो बिनि बादै हयथ' टाइम लायोब्लाबो बे इलेकसन गेलेखांब्लाबो हयथ' देरहाबायब्लाबो बे जिखुनु टाइमावनो बिनि सार्टिफिकेटआ केन्सेल जाफिनगोन आरोखि दा जिहेतु बिसारा दिन दाबो बिसारावनो दङ आरो बिनि जायनाखि सार्टिफिकेट बेखौ माने जिहेतु इन्ट्रिम आफादखौ सोलिथ'नो थाखायल' बिसार जोबसान्दि बेखौल' होनदोंथ' बिसार बे गोबाव थांनाय नङा लास्टिं जानाय नङा जों बेखौ दिनै रोखा माने रायजो राजानि सिगाङावबो बुंनो हायो ओमफ्राय मोनसे बाथ्राखौ जों बुंनो हायो नबसरनाया गावबो बेबायदि एथ' दुरबल माबाखौ लानाय बे गावबो एथ' मनबल जों बे जे इलेकसन गेलेनो साहस फैगोन बे नङा आरोखि एथ' मनबल मोनगोन बे नङा आरोखि मानोना बिनि सार्टिफिकेटआ एट एनि टाइम एट एनि ममेन्ट बिनि सार्टिफिकेटआ माने केन्सेल जाफिननो हागौ आरो बिनि जायनाखि माबा इन्ट्रिम अर्डार सार्टिफिकेटखौ आफादाव सोलिथ'गोन होननाय बाथ्रा बे खहासो जानो हागौ आरोखि आरो सेट जागोन जिखुनु टाइमावनो जों बेखौ दिनै बुंनो हायो थेवबो जोंहा बे केसाव जनरल दानि नामावनो माबानो जेब्ला जोङो स्कुलनि कमिटियाव होदों जेब्ला बिनि नामै होदों जेब्ला दा बेबो केसखौ होनांगौ होननानै जों दाखालि आं कन्टेक्ट खालामदोंमोन खिन्थु आंथ' कन्टेक्टआव मोनाखिसै आं अमरसिं ब्रह्म बिथांखौ बुंहरनानै अमरसिं ब्रह्म रायज्लायदों जोङो केसखौ होनांगौ थाखा फैसा गिदिर खोथा नङा जों जेरैखाय मेनेज खालामगोन जों एथ' गोबाव 15 बोसोर जों जुजिनानै जों फैबाय दिनै आरो बेयाव जों दिनै मानो थाखा फैसानि थाखाय सिन्था खालामफाले जों मेनेज खालामगोन जेरैबाबो आं माबाखौ बुंहरनानै अमरसिंखौ बुंनानै अमरसिंआ रायज्लायदों जनकदाजों ओमफ्राय जनकदाया होनदों जे माने नैबे माबाखौ स्टेटआ माबा होयो बिसोर पिटिसन होनो हाया बेखौ नायग्रोनोसै होनना बुंदों दा बिसोर पिटिसन होया बेजोंबो खोथा गैया जोंहाबो जों होनांगौ बे बाथ्राखौ जों बुंलायदों आरो लोगो लोगो आं एडभकेटजों दिनै एडभकेटजोंबो रायज्लायनाय जादों जे पिटिसन होनांगौ द्राफ्ट खालामनानै रेडि जाखादो जेरैखिया माने होनांगौ आरो जनकआबो सहायथिंसै थाखा फैसा खरसखौ जों बानलायलायगोन ज' ज'नो आगानबो मावदों जेब्ला बे बाथ्राखौ बुंनाय जादों बिसिम जेखि जाया माने ओरैनोबाबो जनकदाया मोनसे रेसपन्डेन्ट नाम्बार 8आव बे दंखायो दा हिसाबै बे केसाव जोंनि उकिला प्लिडिं खालामनो हायो आरोखि बुंनो हायो आरोखि दा बे खिन्थु दुखुनांथाव बेनो मोनसे खोथा आं बुंनो लुबैयो जे हाइकर्टआ एथ' जे माबायदि अर्डार लिरो माबायदि माबा खालामो जे एथ' नेग्लेक्ट जाथाव माने नेग्लेक्ट खालामनाय बायदि बाथ्रा आदा जनकनि नामखौथ' होबाय जनकलाल बसुमतारी ओमफ्राय बिफा नाम होननाया माबा जालायबाय जोंनिया लक्ष्मीकान्त हुरुकस होननानै जालायबाय आरोखि लक्ष्मीकान्त हुरुकसआ नबसरियानिसो बिफा दा बे आरोखि दा बेखौ मानो होखो बे माबायाव दा बेखौ कारेक्सन खालामनांगौ आरोखि कर्टफ्रा बिदि खालामनाया खोब नेग्लेक्ट खालामनाय बायदि जायो आं खोब दुखु मोनदों आरोखि बे लक्ष्मीकान्त हुरुकसनिसो फिसाला जाबाय जोंना जनकदाया आरोखि दा बिदि खालामनांगौमोन कारेक्सन जानांगौमोन आरोखि बे मृगेन्द्रनाथ माने बसुमतारी बे फैनांगौ खिन्थु लक्ष्मीकान्त हुरुकस बे भुल जाबाय दा जेखि जाथों जों माने बे कर्टनिफ्राय मोजां थाब रिजाल्टखौ जों मोनगोन होनना आसा खालामो आरो जोंनि आइ आफा रायजो राजाफ्रा गोसो बायनाङा आसिरबाद हो जाहाथे मोजाङै जाफुंथों जों बेखौ आसा खालामो बे ओमफ्राय लोगोसे दहाय जों गोबां खोथा रिपर्टारफ्रा सोंदोंमोन जे नोंसिनि गेजेराव जनजाति सुरक्षा मन्थ्रियाव बे क्रेडिट लालायनाय मानाय बाथ्रा फैदों नामा बेबायदि बाथ्रा एसे प्रश्न जालायदोंमोनबा बिदि बाथ्रा फैदों प्रश्न बिदि माने फैदों खिन्थु जोंनाव क्रेडिट लालायनाय बाथ्रा फैनो नाङा क्रेडिटनि बाथ्रा फैनो नाङा जोंनि थाखाय क्रेडिटआ देरसिन नङा जाथिया बोरै माने मुक्ति मोननांगौ जों बेखौसो साननांगौ बे गोरिब गुन्द्रा जाथि बे गोरिब गुन्द्रा जाथिनि थाखाय जोंनि बे 5 नं क'क्राझार लकसभा समस्तिया बेसेबांबा गिदिर इम्पर्टेन्ट बेनिफ्राय जों जाम्बा जाम्बानि फिसाखौबो जों इम्पिट खालामहर हायो दिनै गोरिब गुन्द्रानि दुखु सुखुखौ पार्लियामेन्टआव बुंनो हायो दा बे खेथ्रआव बेखौ मावनांगौआव जों जुदि क्रेडिटसो नागिरलायोब्ला आं मावदों होननानै बाथ्रा जायोब्ला बेनिफ्राय अननायसिन जेबो जाया आरोखि अननाय जायो बेखौ जों बुंलायनाङा मावग्राया सोर मावदों नुगासिनो दङ दा बेफोर आरोखि बिदि बाथ्राबो जादों आं मावदों होननाय बिदि जानो नाङा दा बे फैनाय खार'ना माथ्र' बे माने क्रेडिट नांलायनाय बे फैनो नाङा दा मावनायाथ' बयबो मावलायदों जनजाति सुरक्षा मन्थ्रिनिफ्राय बयबो मावलायदों मोनसे खोथा जादों मा आं जेब्ला लोमजायो जेलाव थायो आं जेब्ला 3 मास जेलाव थायो बे जेलाव थानाय समाव जोंनि गेजेराव हयथ' एसे गिनाय आरनाय फैदों आदा जनकआ खोब गिदोंमोन बे समाव जे गावखौबो जेराव लांसिगोन नामा बिदि मोनसे गिनाय फैदोंमोन दा बे गिनाय फैनानै बे माने हेल्पलेस जादों मानसिया बे हेल्पलेस जानाय समाव जोंनिया माने जोंहा पंकज इस्लारि बिथाङा बेखौ माने
दैदेनदों दा बेल' नङा जोंना अमरसिं ब्रह्मआबो दैदेनदों बेखौ जेरावखि थाङा लांदों ट्रिटमेन्ट खालामनानै लांदों दा बिदि जादों दा बिनि गेजेराव दा माने नैबे जानाखि माबा फैदों पेपार स्टेटमेन्ट होनाय बायदिसिना दा पेपार स्टेटमेन्ट माने होनायफ्राव जोंना आदा जनकआ जेरै जनजाति सुरक्षा मन्चनि प्रेसिडेन्ट हिसाबै जनजाति सुरक्षा मन्चनि मानसिखौ लानानै बियो माने स्टेटमेन्ट होनांगौमोन बे होनाय जायाखै दा बाहेरानि मानसिखौ जेनेबा लाना होनाय जाबाय बे पंकज इस्लारिखौ लाना होनाय जाबाय दा बेयाव बेथ' बुंलाबायनाय जाबाय आंसो मावदों बेबायदि खेथ्रआव हयथ' जोंनि रिपर्टारफ्रा सानदों मा क्रेडिट लानाय फैदों नामा सानदों नामा बिदि फैनो नाङा बे बुंना लानाय बे भुल बियो बिदि जाया बे आरो माबायाथ' दा पंकज इस्लारियाथ' जोंनि जनजाति सुरक्षा मन्चनिबो मेम्बारबो नङा जोंजोंबो माबा गैया बेथ' बे अनेक समाव माबायो बियो इलेक्सन गेलेबोनाय जों बेखौ नुदों इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेट जाबोनाय जों नुदों थांनाय सिडलिसआव माने माबायाव समाव इलेक्सनावबो MLA इलेक्सनावबो सिडली समष्टिनिफ्राय बे केन्डिडेट जादों दा बे हिसाबै दा बे राजनितिनि माबा दं बे बुंलाबायनो हागौ खिन्थु जों क्रेडिट लालायनाय जोंनि गेजेराव गैया दा दुखुआ बेल' जादों जे जोंनि माने आफादगिरिया जनजाति सुरक्षा मन्चनिनो नेताफोरखौ दैदेनगिरिफोरखौ मावथिफोरखौ लाफानानै बुंनांगौमोन बेयाव आफसुस जादों दुखु जादों दा बुंनो थाङोब्ला आं मावदों होननाय बे लेभेलसिम बुंनोनो हाथावथाव नंखाथारा मानो होनोब्ला बे सिकिउरिटि कमिटियाव जोङो थांनो गोनां जायो माबानाव चन्दन ब्रह्म मन्थ्रि चन्दन ब्रह्मआ मन्थ्रि जानाय हिसाबै सिकिउरिटि कमिटिखौ बे अर्डार होगोन बे अर्डार बासो सिकिउरिटि कमिटियाव मावगोन दा चन्दन ब्रह्मआव थांनांगौब्लानो जोंना पंकज इस्लारिया बे सहैया पंकज इस्लारिया मानोना चन्दन ब्रह्मनि एगेन्स्टनि बे केन्डिडेट जानाय बेयाव माने बे इउडिएफनि जानाय बे दारायदों दा बिनि एगेन्स्टै केन्डिडेट जानाय मानसिया चन्दन ब्रह्मआव थांब्लाथ' नोङो चन्दन ब्रह्मआ बेखौ रेसपन्स होनाय नङा मा होनो बेखौलाय दा गथे बे आं मावदों होननाया बे ओरैनो बुंलानानै लानाय बे नङा दा जोङो बेखौ लानानै जोङो अनेकबार माबा जादों चन्दनजोंबो जों सावरायदों आदा जनकखौ लानानै सावरायदों हयथ' मोनसे टाइमाव चन्दन ब्रह्मआबो आदा जनकनि सायाव मोनसे गाज्रि इमप्रेसन दंमोन बेखौ मोनसे गाज्रि बेबहार खालामदों होननानै आं मिथिदों जे बेनाव जेब्ला माने सिकिउरिटि कमिटि माने जाहाथे माबाया कमिटिया जाहाथे थाबनो नायबिजिरनानै जाहाथे नबसरनानि सार्टिफिकेट केन्सेल खालामहरो बेखौ बुंनो थाखाय नबसरनानि एगेन्सै माने माबानाव थांदोंमोन चन्दन ब्रह्मनाव आदा जनकआ बे समाव जनकदाखौ खोब गाज्रि बेबहार खालामदों बे बुंदों नों ससियेल एन्टि ससियेल मानसि माने समाज बिरोधि मानसि नोङो माने नोङो समाजखौ गुबुंले खालामबाय नोङो बिदि होनना रायनानै बेखौ गाज्रि बेबहार खालामनानै जों बेखौ मिथिदों थेवबो जोङो बेखौनो लानानै चन्दनखौ लानानै आरोबाव जनक दा जों ज' थांनाय फैनानै आरोबाव न'आव थांनानै जों रायज्लायनानै ओंखाम थोंखाम जालायनानै आरोबाव बिन्था पेगु WBT बिसिनि सेक्रेटारि बिन्था पेगुखौ लेंहरलायनानै बियो चन्दन न'आवनो जों रायज्लायनानै बे सिकिउरिटि कमिटियाव थाबनो जाहाथे जोंनि माबाया जायनाखि सार्टिफिकेट इसु नबसरनानि जायनाखि सार्टिफिकेट बेखौ केन्सेल खालामो बेखौ जों थाबनो माबानो थाखाय जोङो चन्दनखौ माबादों खावलायदों गथिखे बेयाव आं मावदों बे जाया दा जों जुदि जनजाति सुरक्षा मन्चआ गैयाबा चन्दननिसिम थांनो हायै अबस्थामोन जोंहा इभेन जोङो माने जोंनि माने बे पिटिसनानो सिकिउरिटि कमिटिसिम थांना थाङामोन बाथ्रा बे आरोखि जों जुदि ज' मावलायाबा ओंखायनो जों ज' मावलायनांगौ जों ज'यै थालायनानै जों मावलायनांगौ बेयाव आं मावदों होननाय क्रेडिट लालायनाय बे जाना बे खोब भुल समस्या दाबो जोबाखै जोंहा दा नैबे जायनाखि नबसरनानि माबा बेखौ माला जोबो जों बेखौ जेरैखिया माने नोजोर होनांगौ आरो स्टेट गभर्नमेन्टआ जायनाखि दा मावबाय दा जों बेखौ नोजोर होनांगौ जाहाथे स्टेट गभर्नमेन्टनि जायनाखि माने पिटिसन बे पिटिसननि गेजेरजों जों जाहाथे थाबनो रिजाल्टखौ मोनो जों बेखौ बयबो इसोरनाव आर'ज गाबनांगौ आरो लोगोसे मोनसे प्रब्लेम जोंहा दंबाय दा दिनै बिटिसिआव माने जोंनि माने बिटिसि एरियायाव क'क्राझार लकसभा समस्तियाव गुबुन ट्राइबेल नङि मानसिफ्रा दिनै दारायनायनि मोनसे माबा नाम ओंखारगासिनो दङ दा जों बेखौ बोरै होबथानो जों बेनि थाखाय जों दिनै ज' जालायनांगौ दा जोङो अबयसे जाय मानसिनि जों नाम मोन्दों ट्राइबेल नङि मानसि MP जानायनि जायनाखि नाम लिस्ट ओंखारदों दा जों बे लिस्टनि एगेन्सै जों बिसोरनि नामखौ जोङो अलरेडि कालेक्ट खालामदों
बिसिनि टटेल बिसिनि माने डिटेल माने माबाखौ पलिसिखौ जों नागारदों दा जाहाथे जोङो बिसोरखौ जाहाथे इलेक्सन गेलेनायनिफ्राय बादा होनो हायो होबथानो हायो दा जों गतिके जों बेफोरखौ मावनो थाखाय ज' जालायनांगौ ज' नांलायनांगौ दा जों बेयाव क्रेडिट नागारलायनानै दाय दस होलायनाय क्रेडिट नागारलायनानै माने गावखौनो गाव माने गावनि क्रेडिटखौ नस्थ' खालामनाय बे जानो नाङा दा जोङो जुदि क्रेडिट नागारलायोब्ला जोंनि क्रेडिटआ नस्थ' जायो बेखौ जों बुजिनाया मोजां आरोखि दा बेखिनि गतिके आं दिनै बेखिनि प्रेस मिटखौ होनाय जाबाय बयबो रायजो राजाफोरा जाहाथे धैर्य लानानै थायो आरो जों धैर्य लानानै जाहाथे आसा खालामो जे नबसरना एट एनि ममेन्ट बिदि कास्ट सार्टिफिकेटआ केन्सेल जागोन जों बेखौ बिसासाव लानांगौ हयथ' बियो MP जालांबायब्लाबो बायसान्सआव बेथ' मास मोनसे मोननै जिखुनु टाइमावनो बिदि सार्टिफिकेटआ केन्सेल जानांगौ जों बेखौ आसा खालामो आरो दा गोजोन्थों रायजोफोर आं बयखौबो खुलुमबाय